खुलुमबाय स्टुडियो दं आं किरिखां ब्रह्म पिन आरोबाव बीपीएफ नि गेदेर खहा थारैनो बीटीआर नि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बुंनाय बायदि बीपीएफ दलनि दखान एबा गलाया बन्द जामारगोन नामा बीपीएफ दलनि गोख्रों दैदेनगिरिफ्रा मा जाहोनाव बीपीएफ नागारगासिनो दं लोकसभा बिसायख'थियाव बीपीएफ दला जेननायनि उनावनो बीपीएफ नि माखासे मानि गोख्रों मावथि आरो दैदेनगिरिफ्रा साफा गुगालांबाय थानायखौ नुनो मोननाय जादों उदालगुरि जिल्ला लाइमोन बीपीएफ नि अर्गानाइजिं नेहाथारि बुदावला बर'जों लोगोसे मावसोम बाग्लारि बिथांमोना बीपीएफ नागारनानै UPPL दलाव जगदान बीपीएफ नि बुदावला बर' प्रमद बर'नि जा मिशन आरो बिजन लोगोसे बीटीआर नि मावफुं सोद्रोमा डक्टर नीरज स्वर्गियारि बिथाङा ओनसोलाव गोबां जौगानाय खामानि मावनायखौ नुनानै फैबाय थानाय समाव प्रमद बर' बिथांनि जौगानायनि खामानि मावनायाव हेफाजाब होफानो थाखाय UPPL दलाव जगदान जानायखौ फोरमायो लोगोसे बीटीआर सरकारनि बड'फा सुपार 50 मिशननि गेजेरजों गावनि गामिनिफ्राय सासे उथ्रिसार जानो हानायखौ लानानै गोजोननाय फोरमायो बिथाङा फोरमायबावोदि हाग्रामा महिलारि बिथांनि दैदेननाय बीपीएफ दलनि थासारिया दायो मोजां नङा आरो बीपीएफ दलआ जेबो पलिसि गैया होननानै गोख्रों बाथ्राजों फोरमायो फिन फोरमायबावोदि बीपीएफ दलनि गेदेर खहा थारैनो बीटीआर नि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बुंनाय बादिनो बीपीएफ दलआ बन्द जामारसिगोन नामा थारैनो नोंथांमोना बे समाव नुनो मोनदों बीपीएफ दलनि अर्गानाइजिं बुदावला बर'आ बीपीएफ दल नागारनानै UPPL दलाव जयनिं जानायखौ नुनो मोनदों दैदेनगिरिफ्रा सानफा एफा गुगालांबाय थानायखौ नुनो मोननाय जादों उदालगुरि जिल्ला लाइमोन बीपीएफ अर्गानाइजिं नेहाथारि बुदावला बर'आबो बीपीएफ दलाव जयनिं जाफैनायखौ बे समाव नुनो मोननाय जादों जगदान जाखायनायनि उनाव खौरांगिरिनि सिगाङाव मा बाथ्रा बुंदों बुदावला बर'आ फैजों बुङै मिथिना लानि प्रमद बर'जों दैदेनजानाय जिहेतु UPPL सरकार बिनि किसुमान मिशन आरो भिजनफोरखौ मोजां मोननानै जों दिनै जोंनि स्थानीय EM लोगोसे UPPL दलनि दैदेनगिरिफोरनि नुजाथिनायाव जों दिनै माबायाव UPPL दलाव जइन जाफैबाय माखासे मिशन माखासे भिजनफोरखौ मोजां मोननानै जेनेबा जोंहा किसुमान माबानि खेत्रआव UPPL दलनि किसुमान मावनायफोरखौ जों मोजां मोनदों जिहेतु माबा मा होनगोन बेखौ बड'फा मिशन बे जाहाथे बड'फा सुपार 50 मिशन बेवहाय जोंनि गामिनिनो जेनेबा सासे फंबाय बिथाङाबो सिट मोनदों आरो दाख्लै 2 सप्ताहसो सिगां जेनेबा जोंनिनो UPPL दलनि EM डक्टर नीरज स्वर्गियारि सार बिथाङा जेनेबा जोंनि गामियाव गोग्लैसोना थानाय मोनसे लामा दंमोन बेहाय जेनेबा बे लामाखौ मोजां खालामना होदों फोसाबना होदों थ' जों बेफोरबायदि गावनि जायगानि डेभेलपमेन्टखौ नुनानै जों दिनै बिथांनि सायाव एसे फोथायनाय लानानै जों दिनै UPPL दलाव जगदान जादों आङो सिगाङाव गिबियाव फार्स्ट आङो कलागुरु बिष्णुराभा डिग्री कलेजनि GS मोन बेनिफ्राय आङो BPF दलाव BPF माने BSU सेन्ट्रेल कमिटियाव जों फैबाय बिनिफ्राय डिस्ट्रिक्ट कमिटियावबो बिबान लाबाय BSU जानानै आङो भाइस प्रेसिडेन्ट ओमफ्राय प्रेसिडेन्ट इनचार्जआव आं खैदिनमान दङमोन बिनि उनाव आं जोबनायाव दायो अर्गेनाइजिं सेक्रेटारि उदालगुरि डिस्ट्रिक्ट इउथ BPF आव दङमोन दिनै साबैसे जइन जादों जों दिनै सानै औ माबे समस्ति जोंना रौता 40 नं रौता समस्ति मा मिजिं थिगोन जिहेतु नोंथांमोना UPPL दलाव जइन लाइमोन हिसाबै मा मिजिं थिगोन बेखायनोथ' आं दहायनो बुंबाय जेनेबा UPPL नि मिशन आरो भिजनखौ मोजां मोननानै जों दिनै अपोजिशनाव थायालासिनो जों दिनै सरकारजों लोगोसे खामानि मावनो होननानै फैदों बेखिनियानो फैनो गोनां दंबावो नामा जेनेबा
जइन जानो गोनां माने बेफोरखौ जों बारा माबा लाथ'वाखै दायो जेनेबा जों मोजां मोननानै जों फैग्रोदों बे आरो गोजोनथाव खौरां क'क्राझार सहरनि जेडि र'डजों नांजाबनाय गोजोनपुरी रयेल एनफिल्ड श'रुमनि गोजौआव थानाय सेन्ट्रेल भारत सेबक समाजजों गनायथि होजानाय आइएफआ बिएम इनस्टिट्युट अफ पेरामेडिक्सआ नोंथांमोननो लानानै फैदों देहा जोथोन लाखिनायनि माखासे आयदा लोगोसे 2024-25 मायथाइनि मुं थिसननाया सोलिगासिनो दं आरो फैगौ जोबथा जुन दानसिम मुं थिसननाया सोलिबाय थागोन। 12 एबा HSनि उथ्रिसारनाय बिजाथि एबा फरायसाफोरा बे पेरामेडिक्सआव गावारि सोलोंथाइखौ लानो हागोन। क'क्राझार सहरनि गोजोनपुरी एबा गांजिमा बाजारजों नांजाबनाय आइएफआ बिएम इनस्टिट्युट अफ पेरामेडिक्सआ नोंथांमोननि थाखाय गोदान मुं थिसननाय आयदाफोरा जाबाय मेडिकेल लेबरेटरी टेक्न'ल'जि, फार्स्ट एड पेशेंट केयार एन्ड एसिस्टेन्ट नार्सिं, OT टेक्निशियान, ICU टेक्निशियान, रेडियोल'जी टेक्निशियान बेफोर कर्सखौ 2 बोसोरनि गेजेरावनो आबुं खालामनानै BSS जों गनायथि होजानाय डिप्ल'माखौ लानो हागोन। लोगोसे गासैबो डिप्ल'माखौ लानायनि उनाव सोरखारि साख्रि मोननायनि सुबिदाबो दं। जुदि नोंथांमोना बेफोर कर्सनि थाखाय गोदानै मुं थिसननो गोसो दंब्ला आइएफआ बिएम इनस्टिट्युट अफ पेरामेडिक्सनि 9395899391 एबा 9821663110 मबाइल नम्बराव थोंजों सुलाद लाहरनो हागोन।